Debbo. Debbo. Gohang. Ang लांगोन दे बाबा प्लास्टिकफोरखौ. Apa? Goजोननाय मोनदो. सिगां फारसे फैनो गोसो जादोंब्लाबोथ' बियो. सिगां फारसे फैनो गोसो जादों दब्बो. जोंहानि गलाप बिबारा बेसे मोजां बारदोंना बेथ'. एफा मोजां बारदों. दब्बो. मा मेथाइ खनदों नोंलाय? ini जोंहा दब्बोखौ. देलाय. मा मेथाइ खनदों नोङो? Debbo, मा मेथाइ खनदो? बिमाया मा संदोथाय? आबोद' मा ओंख्रि संदो?